जोङो रावजोंबो सिनाय जाया दाना ओंखायनो जों मालायनियाव एसे थार लानानै जोङो दानांगौ जायो आरो गथ' गथाय फिसिनांगौ जायो जों मा मोनो जों जेबो मोना रायजोफोर जों दिनै सुवालकुसि फारसे आवगायलांगोन माखासे माने बर'नि ब्रेन्ड जाय सिल्कनि थाखाय पाट दख'नानि थाखाय गोबां नामजादा फेमास मोनसे जायगा सुवालकुसिया बाव दा थांनो नागिरदों आगान सुरबाय जायगाया नायनो हागोन एसे गेस खालामदो बे जायगायाव बबे जोंनि नोंथांमोननि बायदिब्ला बिराद मोजां जाबाय ओरैनो नोंसोर दायो आरो दानाया मा सिस्टेम नोंसोरना सिस्टेम ना बेसेबां गावसोर फैखानो हायो जोंनिया माने जरा हिसाबै लायो बायदि जरा हिसाबै होयो आरो जोंनो गावसोर आरो दामखौ मोनो माबायाव लागि मा होनो 30 लागि मोनो जोंनि दख'नाखौ क्वालिटि लायो क्वालिटि ना जोंनि दख'नाखौ 30 लागि बानायो ओमफ्राय नैबे मा सिबिलाय जरा माबानि ना बे पाटनि पाटनि अरिजिनाल पाटनि आरो अरिजिनाल पाट आच्छा दख'ना गांसे दिरुननो बेसेबांसो टाइम लायो 10-12 दिन नांगौ डिजाइन लाना डिजाइन आगरनि सायाव सोनारो आगरनि सायाव डिजाइन लाना डिजाइन नांगौ आरो मेचिनफ्रा नै हौवाफोर हिन्जावफोर दायोना हौवाफोर हिन्जावफोर दायो बे मालिकनि फंबाय जोंनि मालिकनि फायथिया मालिकानो माने बिदा फंबाय सानैबो सोलियो दादा अनार इटु आसे इटु पादत नैबेबो पाटनि नैबे बेफोर मा जागोन जोमग्रा नङा जरा इसोरनि जरा बानाय मै आच्छा इखौनो जोंनो दख'ना दायोना बे खुन्दुङानो पटिखौ 10 इंसि दायो औ इनिफ्राय पटिखौ 10 इंसि दायोबाथाय ओरैहाय सुथामना होगोन ना औ गिदिर जाहैबाय माने औ लांगा दख'ना लांगा दायो आच्छा डिजाइनजों सोरता बानायलांनो हायो आरो फुला बेलेग सोलायो ओमफ्राय दख'ना गांसेयाव बेसेसो मोनो नोंसोर दानाय हाजोबबा डिजाइन लाना डिजाइनसो होयो डिजाइन लाना डिजाइन आच्छा डिजाइन लाना डिजाइन 4000 लागि दङ आच्छा ओमफ्राय जिखुनु नोंसोरो डिजाइन होबानो दाखाङो आरो आगर एरो सब दानांगौ आरो जिखुनु डिजाइनखौ मालिका बिगुमाया जुदि डिजाइनखौ होयो बेखौ जों दानांगौ आरो आच्छा दानि फैबाबो जों बेखौ दानांगौ आरो नों हाया होननानैबो थानो मोना आरो आच्छा दाना ओंखायनोथ' जों मालायनियाव एसे थार लानानै जोङो दानांगौ जायो आरो गथ' गथाय फिसिनांगौ जायो जों मा मोनो जों जेबो मोना रोंगौथि गोनां बहुत बर'फोर दंफैयो बहुत दङ आरो बहुत बर'फोर दङ ओमफ्राय जेनेबा जों गामियाव थांबाबो जोङो उरुनोदैबो मोना जेबो मोना एख' मोना जोंनो जेबो होआ होमबाना जोङो भट होनाय समाव जोङो गारि भारा निजि गारि भारा लालायनानै जों गथ' गथाय इयुननि थाखाय जोङो नांगोन होननानै जोङो थाङो भट होनो जोंखौ सोर सिनायदों रावबो सिनायाखै होखांनानै गेदेर गोलाव जायोबोला जोङो रावजोंबो सिनाय जाया खिन्थु जों बे आसिमा मायानो बेसेबांदि मैल' खालामो मानसिखौ नंगौना नङा बिदि रखम आरो दा बेबायदि जिखि जाया बिनो थांबाबो जोङो नोंसोरलाय बाहेरायावसो थायो ओरै होननानै जोंखौ होनो जोंनो जेबो होआ बिदि रखम आरो गावसोरनि जि प्रब्लेम बेखौ आब'आ फोरमायदों दुखु मोननाय फोरमायदं आरो আপনি ক'ত পৰা ৰুমৰ পৰা আহিলোঁ না জাগাটো মেইনলি জাগাটো দৰং বুলি কৈছোঁ দৰং না এইটো বাৰীটো Maksudnya kemana ya? Bapak